जों दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे रंजालि नोगोर जन्थिफुराव मोनसे जोबोद मोजां हाबाफारि मेलेमजिबिफोरनि जों मोनसे मेल लादों बर' मेलेमजिबिफोरनि जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बर' मेलेमजिबिफोरजों दिनै मोनसे मेल लानाय जादों जिहेतु जोंनि एकर्डआव 27 जानुवारि 27 जानुवारियाव जानाय एकर्डआव मोनसे दफा दंमोन बे दफायाव स्पष्ट लिरनाय दंमोन जे बिटिआरनि बायह्रानि बर'फोरनि थाखाय मोनसे काउन्सिल जितु एबसुनि दाबि जोंनि एनडिएफबिनि दाबि आरो इउबिपिनि दाबिमोन बियो जे प्रप'ज जों दाबि होबाय थाखादों सिगांनिफ्रायनो प्रप'ज बर'लेण्डनि बायह्रायाव थानाय बे बर'फोरनि थाखाय मोनसे पलिटिकेल राइट्स नांगौ होननानै एबसुआ डिमान्ड होखाबाय थादों आरो इउबिपिआबो गावसिनि लाइनजों बिकेएसि बड' कसारि अट'नमास काउन्सिल बिबाय थादों बिथांमोनाबो दा बे मोननै डिमान्डखौ लानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दाखालि दिल्लीयाव 27आव एकर्ड खालामदों बे एकर्डआव दङ बियो एकदम रोखायै लिरनाय दंखायो जे बिटिआरनि बायह्रानि बर'फोरनि थाखाय बड' कसारि वेलफेयार काउन्सिल सिगाङाव दंमोन खिन्थु दा बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे बिलआ दाखालि फैनो गोनांथारमोन अलरेडि सरकारा बेखौ एकर्डनि मथे होनो गोनांथारमोन खिन्थु जोंनि मानगोनां आसामनि मन्थ्रि WPT मिनिस्टार एबा बिसि मिनिस्टार मुसे चन्दन ब्रह्म बिथाङा बेखौ जानि बुजि होबथादों मोनसे माने निकृष्ट मोनसे राजनिति गेलेदों बे जोंनि बिटिसिनि बाहेरनि बर'फोरखौ लानानै जोबोद दुखु नांदों जों गलाघाट जिल्ला एबसुआ जोबोद दुखु नांदों आरो बिथांखौ जों जोंनि गलाघाट जिल्ला एबसुनिफ्राय जोबोद गाज्रिजों सोंखारिदों आरो बिथांखौ जों बुंदों जे भबिष्यतआव इयुनाव जाहाथे बेफोरबादि हारि बेरेखा खामानिखौ जाहाथे बिथाङा मावा जों गलाघाट जिल्ला एबसुनिफ्राय बिथांखौ रोखायै बुंहरनाय जाबाय गोजोन्थों